Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Today I'm very excited. Guess what? Anybody? Nanti mana yang ngedawai 10:30 video. Oंखाम ओंख्रि संखांनानै दसे सान्दुं सायना दंमोन आरो गुसु नालाय गोजांदों न'बोरावबो गैया ओमफ्राय दाना डाइरेक्ट आंनो नाम्बार फन फैबाय आं रिसिभ खालामबाय ओमफ्राय हेल' गुड चइस नामा जाहैबाय आरो गुड चइस होननानै बुंबाय आङो नोंसोर केक बानायो नामा होननानै सोंबावबाय होननानै बुंबाय आङो ओमफ्राय दालाय होनबाय जोङो केन्सार हस्पिटालनि स्टाफ नार्स जोंनो दा केक नांगौमोन बेलासिम जागोन नामा जाहैबाय जा खुसि माने कि लकेसन चेन्ज जानानै दासो फार्स्ट टाइम केक मोनसेबो अर्डार फैयाखैमोन सिगां न'आवथ' आं मोनसेमोन जेनेबा मानसिफोरा मिथिबायमोन ओमफ्राय दा लकेसन चेन्ज जाबाय दासो फार्स्ट टाइमावहाय बिदि अर्डार फैदों ओमफ्राय आं जा खुसि माय गड दा बेखौनो आं बानायनो सानदों ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो सानदों जुदि नोंथांमोना आंनि केक बानायनायखौ माने चकलेट केक आरो नायलांनो गोसोब्ला नायलांदो आरो बिदि सिम्पोल डिजाइन खालामनोसै आङो डाइरेक्ट साडेनलि जाबायना ओमफ्राय टाइमबो गैया जा खम टाइमाबो आङो जेनेबा 4 आवार्सल' होबाय बिसोरो ओमफ्राय दा बेयावनो आं बानायनांगौ आरो दा आं बानायनोसै नायलांदो नोंथांमोना आङो केकनि बेसखौ बानायखांबाय नै जि मेसि जायो चकलेट केक बानायनायाव ओंखायनो देखायबाय थायासै आङो मारै मारै बानाया जिखुनु संखांबाय ओमफ्राय नै गानासाबो रेडि ओमफ्राय नै स्पेटुलानि स्टेन्डखौ नायदो बेनि काहानिया मा मिथिगौ बे स्पेटुलानि बे देन्थाया बियो गदों आरोखि ओमफ्राय दाना पुरा टाउनाव नागिरबाय स्पेटुला दं नामा ओरैनिफ्राय ओरै थांबाय जेरावबो गैया स्पेटुलायानो ओमफ्राय अर्डार होबाय आङो अर्डाराबोथ' दाबो सफैया ओमफ्राय नांथारगौ आं माजों खालामबावनो ओमफ्राय हासबेन्डखौ होनबाय आङो आं माबा मोनसे खालामगोन होननानै औवाखौनो लागायनानै होबायबा बियो नै औवाखौनो लागायनानै होबाय जगारु हासबेन्ड ओमफ्राय नै बेजोंनो बानायहरबाय आङो बेबो जाबावो आङो बानायलांबाय थानोसै नै जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे लेयारनि सायाव चकलेट गानासखौ होनानै बानायलांबाय आरो दा बिदिनो बानायलांबाय आङो नोंथांमोननो डिटेल्सखौ मोजाङै देखायासै आङो बिदिनो 3 लेयार्स बानायदों दा चकलेट गानास होनानै ओमफ्राय सुगार सिरप बिदि होनानै आङो बानायलांबाय आङो देलायखांबाय नै ओमफ्राय केकआबो फाइनाल लुक्स लास्टनि एसे डिजाइन दंबावो दा बेखौ बानायनोसै ओमफ्राय हैनोसै आङो नै केकआ नै लास्टनि एसे बानायनो दंबावो नै आं ओरैबायदि मेस खालामखाबाय मा होनबावनो दा बेनोसै आरो नै फाइनाल लुक्सआ बिदिनो सिम्पोल वाइट कालारनि रस होबाय आङो नै केकखौ लाबाय जों हैनानै फैनोसै बेखौ थाबायनानै थांगोन हा थाबायनानै थांनो नै एक्टरा नों एक्टर दा ना हिर' सानैजों थांनायसै नै जों बेनाबो डिउटि जोब्बाय ओमफ्राय इभिनिं वाक बायदि केक लानानै थांनायसै खाथियावनो नालाय केन्सार हस्पिटालावनो ओंखायनो जों सफैबाय नै गेट मोनफैबाय ओमफ्राय फैगौ होनदों बेनो खोमा नै फैबाय थानायानो बेयावनो नेदों जोङो फैसान्दि जोङो केकखौ हैबाय हैखांनानै फैबाय ओमफ्राय दा नै देलायबाय न' खाथियाव मोनसे हाबा दङ बे हाबायावहाय थांनो नागिरदों जोङो स्कुटिजों थांगोन जों दिनै जों थांसै नायलांबाय थादो नोंथांमोना सफैबाय जों हाबायाव नै ससेयावनोसै गारि दोननानै थाबायबोबाय जोङो नै
जोङो ओंखाम जाखांबाय नै ओमफ्राय ओंखाम जानानै आङो बांद्राय देखायबाय थायासै मानोखि आङो दाबोनो पाब्लिक प्लेसावहाय ब्लग बानायनो जेबो कारेज मोना माने जा अकवर्ड मोनो आङो साहसखौनो मोना ओंखायनो आङो रायलायबाय थायासै ओमफ्राय भिडिअखौबो एसे बिदिनो देखायनानै फैबाय आरो दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय